हेलो गाइस बरायबाय नोंथांमोनखौ आंनि बिबि बड' इउट्युब चेनेलाव जानांगौ नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं गावनि न'आव सेफ्टियानो दं होननानै आं सानो गाइस स' गाइस बे भिडिअखौ लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय मानोना गोबाङानो गावनि इउट्युब चेनेलखौ खुलिनोसै बिदिनो स' गोबाङानो गावनि इउट्युब चेनेलखौ खुलिनानै बिदिनो मास मोननै मोनथामबाथाय गावनि जिमेल एबा गावनि पासवर्ड जिमेल पासवर्डफोरखौ माने बावनानै थायो गंसे मबाइलाव सोलायफिननो थाखाय माने बे चेनेलखौ सोनो थाखाय माने नोंथांमोननो पासवर्डखौ गोनांथि जायो नालाय जिमेल आइडि ओमफ्राय पासवर्डखौ गोनांथि जायो नालाय स' नोंथांमोना गोबाङानो बेफोरबायदिखौ बावनानै थायो स' नोंथांमोना जेनेबा मास मोननै मोनथामजों नोंथांनि जिमेल आइडि ओमफ्राय जिमेल पासवर्डखौ नोंथाङा माने नायफिननो गोसोब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बेयावनो नोंथांमोना मोनजोबगोन स' बिदिब्ला नायलांबाय था। स' गाइस नोंथांमोना गिबियावनो क्रमखौ माने अपेन खालामग्रोनांगोन स' बयनिबो मबाइलाव थाखायो स' नोंथांमोना क्रमाव अपेन खालामग्रोदो क्रमखौ स' बेनि उनाव नोंथांमोना गोजौ फारसे जेनेबा थिर नुदों बेयाव डटबो जायो डट मोनथाम जायो स' बेहाय थुनानै नोंथांमोना सेटिं अपसनाव थुनांगोन सेटिं अपसना गाहायाव दङ स' सेटिं अपसनाव थुनाय लोगो लोगोनो बेफोरबायदि फैगोन स' नोंथांमोना बिनि उनाव माने पासवर्डआव थुनानै होबानो जाबाय स' सेकेन्ड नाम्बाराव दङ स' बिनि उनाव नोंथांमोना जा माने जिमेलनि पासवर्डखौ नायनो गोसो स' नोंथांमोना बेहाय बासिनानै लाबानो जाबाय स' आं दा बिबि लाइफ स्टाइलनिखौ नायनानै लागोन आङो गाइस स' नायगोन आंनि पासवर्डखौ आरोना स' अब्ला अके दाबायदो बेहाय स' बिनि उनाव नोंथांमोना बेफोरबायदि मोनगोन स' गाइस फाइनालि नोंथांमोननि पासवर्ड एबा नोंथांमोननि जिमेल आइडि बे माने सफैजोब्बाय स' नोंथांमोना बे जिमेल पासवर्डखौ नायनोब्ला स' नोंथांमोना बे मेगन बायदियाव थुब्लानो जाबाय स' अब्लानो नोंथांनि पासवर्डआ माने रोखायै नुजागोन आरोना। स' गाइस नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनानै बुजिखाबाय जानो हागौ स' माबोरै खालामो मायो स' नोंथांमोना अब्ला आं भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'नोसै गाइस स' नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन स' जायफ्रा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै लाबानो जाबाय गाइस आरो नोंथांमोना अननानै बे भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय जाहाथे बैफोर रोङैफ्रा माने सोलोंनानै लायो आरो गाव गावनि साननाय एबा गाव गावनि मावफुंनो आखायाव लानायखौ माने बिथांमोना मोजां मावफुंलांनो हायो स' बेफोरबायदिनो रोङैया रोंलांथों स' आं बेखौनो हास्थायो आरोना स' अब्ला भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'नोसै गाइस स' नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय।